बिथाङा दिनै 17 बोसोराव सिमा बारायनाय बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननायनि मोनसे खाबु मोन्दोंमोन आरो जिथुनाखि बड' कसारि बेखौ दाफुंनायनि, काउन्सिल दानायनि मोनसे खाबु मोन्दोंमोन बिथाङा। दिनै साथाम साथाम मन्त्रि दंमोन, 10 जन एमएलए दंमोन। दिनै बिथाङा बे 17 बोसोराव बहा गोमाना थांखो? बेफोरखौथ' मावफुङाखै। खुलुमबाय। गिबियावनो आं गासैबो बिटिआर हालामनि रायजो राजाफोरनिसिम आंनि गोसो गोरबोनि अननाय आरो लोगोसे रंजालि बैसागुनि गासैनिसिमबो आंनि गोसो गोरबोनि हामलायनायखौ बावहरनाय जाबाय। जे दिनै आङो बिथां हाग्रामा महिलारि बिथाङा दाखालिनिफ्रायनो माखासे दानि मानगोनां चिफ प्रमद बर' सारखौ माखासे बे श्रीरामपुर गेट, जिथुनाखि बे इलिगेल कालेकसन जायोमोन, बेखौ बिथांनि सायाव हाब्रु सारबाय थादों। दा बेखौनो आं नोंथांमोननि गासैबो रायजो राजाफोरनि सिगाङाव खेंफोरथि होनो आं दिनै आवगायबोदों। बे बेलायाव आं बेखौनो बुंनो सानो, क्लियारै बुंनो सानो जे हाग्रामा महिलारिया बेयाव माने ब्लान्डार, माने बे स्टेटमेन्ट बियो माने एक्सेप्टेबोल नङा। बियो माने बेयाव जों मिथिगौ जे बेयाव गेट मोननै दं, मोनसे सागलिया गेट नाम दं, मोनसे दामब्रा, माने मोनसे श्रीरामपुर, मोनसे बक्सि गेट। बे गेटजों बाहेरनिफ्राय गोबां माने माल, जिथुनाखि गुड केरियार्स, बे ट्राकफ्रा बारबोयो। बेयाव कालेकसन खालामो होनना बुंनाया बे खोथाया सैथो नङा। मानो होनना बुङोबा गोदोहाय गोबां इलिगेल जायोमोन। गोदो जिथुनाखि भेट, भेलु एडेड टेक्स, बे पारमिटजों गोबां माल बारखांनायनि उनावसो, रिटार्न होनायनि उनावसो टेक्स होयोमोन। बे प्रमद बर' सारखौ जे फैसा थांदों होनना, बे इम्पसिबोल, बे खोथा जानो हाया। मानो होनोबा बेयाव मोनसेबो काउन्टार गैला आरो बे अलरेडि जिएसटि पेड खालामखांनायनि उनावसो एन्ट्रि जायो गारिया। माने बेयाव एन्ट्रि टेक्स दङ, जेनेबा हमना ला ना, दाउदै, बेफोर एन्ट्रि टेक्स आरो बाद बाखि बेसेबां माने रड, सिमेन्ट, बेफोरनि टेक्सआ बेलेग जायो। बेयाव अलरेडि टेक्स पेड खालामखांनायनि उनावसो गारिफ्रा बारबोयो। बेयाव रावनोबो बेयाव गुन्दा टेक्स होनायनि बेयाव खुनु बेयाव खोथायानो फैला। मानो होनबा बेयाव अलरेडि सिसि केमेरा दं आरो बेखौ कन्ट्रल खालामो कर भबन गुवाहाटियाव, जिथुनाखि कमिसनारफ्रा जनानै बेखौ सिसि केमेरायाव नायबाय थायो आरो बबे गारिया टेक्स होआखै, बे एन्डर्स जाया, कम्पिउटाराव जि एन्डर्स जाया, बे गारिया बारनोनो मोना। होमबा बे बोरै इलिगेल कालेकसन जायो होनना बुंदों जे बिथाङा बुंदों हाग्रामा महिलाया सोरबा गलदङा खाङोनो बा गसाइगावनि सोरबा सानैसो सेंग्राया खाङोनांगौ। इम्पसिबोल, बे जानोनो हाया। बियो माने जोंखौ बोरै बिसास खालामनो? सिगाङाव हाग्रामा महिलारिनि दिनाव कौटि कौटि बे कालेकसन जादोंमोन। बेयाव भेटजों बारोमोन, बेनिफ्राय एन्ट्रि टेक्स, जिथुनाखि रड पारमिटजों बारोमोन। बेफोराव बिराद इलिगेल जादों, जों मिथिगौ। मानो होनोबा बेयाव नाय नोंथांमोना, बे समाव चन्दन ब्रह्मआ बेयाव ट्रान्सपर्ट मिनिस्टारमोन। अभारल'डिंनिबो बिसोरो एनबिए नि अनगायैबो बिसोर फैसा लादों। होमबा दानि जुगा बेलेग, बहुद गोदोनि जुग, बहुद आकाश फाताल पार्थक्य दं। बेयाव जिथुनाखि हाग्रामा महिलानि जिथु स्टेटमेन्ट, एकदम माने एक्सेप्टेबोल नङा। आरो बे जाबाय गावबा गाव पलिटिकेल लाबा लाबनि थाखाय, मोनसे पलिटिकेल बेनिफिटनि थाखाय बे गावबा गाव माने पार्सनेल, माने बे सक्ति प्रदर्शन। जेनेबा बिपिएफआबो सक्ति प्रदर्शन खालामदों, ओमफ्राय इउपिपिएल आबो सक्ति प्रदर्शन खालामदों। बेयाव जोंहा बुंनांगौ खोथा गैया। मानो होनबा बे पलिटिकेलि गावबा गाव लाबनि थाखाय बेखौ खालामखागोन। खिन्थु दिनै नांलायै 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 माने माखासे भाषाफ्रा जोबनो हमबाय। दायो गावजों गाव हाब्रु सारलायबाय थानायनि सम नङा दायो। आं खावलायगोन हाग्रामा महिलारिखौबो जे दायो बेबायदि गावजों गाव हाब्रु सारलायबाय थानायनि टाइम गैला। मानो होनबा दायो प्रमद बर' सारखौ खामानि मावनो दायो सुजुग होनांगौ। गावथ' किसुमान खामानिखौ रोंजोबाखिसै। दायो प्रमद बर' सारा गाव स्मुथलि माखासे खामानिखौ मावनायखौ जों नुनो मोनदों। दा स्कप होनांगौ हाग्रामा महिलारि सारा। आरो बे जुदि प्रुफ दंबा हाग्रामा महिलारि प्रुफ हो, बेखौ प्रुफ होनांगोन बिथाङा। जेनेबा बिथाङा बुंदों जे प्रुफ होनो हायो, प्रुफखौ मानो क्लियारिफिकेसन खालामना होगोन? बेयो आंनि जोंनि हिसाबावबाथ' बे जानोनो हाया। मानो होनबा बे अलरेडि बे सिसि केमेरा दं, बिनि कन्ट्रलारा कर भबन दिसपुरासो सालायो, बेखौ बिसोरसो नायो। जाय टेक्स गैया, जाय गुड केरियार्स, बेफोरो टेक्स क्लियार नङा, बिसोरो इउज जाया, बिसोर गारिया बारनोनो मोना। गोदोनि दिना बेलेग, दानि दिना बेलेग, आकाश फाताल डिफारेन्स। बेखौनो बुंबाय थादों। बिदिथ' जाथावनाङा खुनु, बे गुन्दा टेक्सनि खोथायानो फैया बेयाव। दा बेनि गेजेराव जों नुनो मोनो जे प्रमद बर' सार दैदेननाय सरकारा दायो स्मुथलि मोजांसिन सालायनायखौ जों नुनो मोनदों। थ' गोदोनि दिन आरो दानि दिन बहुद फाराग दं। गोदो जाबाय मारा खाथा, दावराव दावसि, असान्थिजों बिसिनि रायजो खुंनायाव रावबो सेटिसफाइड नङामोन रायजो राजाफ्रा। दायो प्रमद बर' सारनि दैदेननायाव जिथुनाखि डेभेलपमेन्टनि फारसे बा सान्थिनि फारसे नायोबा आकाश फाताल डिफारेन्स। जों ओंखारो माने क'क्राझाराव माने हराव ओंखारनो गियोमोन मानसिफ्रा, टाउनावनो गिबावो ओंखारनो आरो मानसि गोमाबाय थायोमोन, बबेबा बुथारनाय, गावथारनाय, बिदिजोंथ' सोलिया संसारा। संसारा जाबाय अनलायनाय, गावजों गाव सापर्ट होलायनाय, बेजोंसो सोलियो संसारा। खिन्थु बहुद डिफारेन्स दायो। प्रमद बर' सारनि दैदेननाय सरकारा बहुत मोजां आरो बहुत सान्थि। गोदोनि सरकार आरो दानि इउपिपिएल सरकार, बेयाव गोबां डिफारेन्स दं। दानि गोदान सरकारा गोबां बेवहाय आसनिफोर लाबाय, जेरै स्पर्टस बिथिं आरो नलेज फेस्टिभेल, बेफोरो खोब मोजां। बेफोरनि थाखाय गोदोनिफ्रायनो रां फैखायोमोन बेफोराव। बेफोरखौ जों गोदो हाग्रामा सरकारखौ जों खुंनायखौ नुवाखै। बिसोरो दिनै फरेनाव बेरायनाय, गावजों गाव माने येस खालामनायावसो बेस्थ' थायोमोन बिथांमोना। दिनै प्रमद बर' सारनि जिथु इनिसियेटिभ खोब मोजां। दिनै स्पर्टसआव हमनानै ला, दा दायो बुंनो थाङोबा जोंनि बड'लेण्डआव क्वालिफाइड जाहांनाय, माने क्वालिफाइडखौनो होननांसिगोन। मानो होनबा जोङो क्वालिफाइडआव आवगायलांनायनि जों मोनसे स्टेपखौ जों बारनो हानायखौ जों मोनदों। आरो माने बेफोरो जोंनि मोनसे लाब आरो बेयो जोंनि बड'लेण्डनि मोनसे लाब। दा हाग्रामाया बुंनो हागौ बा बिपिएफा बुंनो हागौ, मानो बिदि स्पर्टसनि माबा खुंलाबायनांगौ, खख' खुंदों, माबा खुंदों, बिदि बुंनो हागौ। खिन्थु बे एक्सेप्टेबल नङा। आरो लोगोसे जिथुनाखि नलेज फेस्टिभेल, खोब मोजां, खोब मोजां जादों। जोंनि माबाया फेमास जादों, बड'लेण्डआ फेमास जादों, बेफोरखौ जोंनो नांगौ। आरो लोगोसे दिनै सुपार 50, सुपार 50आव खोब माने जोंहा लाब जादों बड'लेण्डआ, ओरैबायदि लाब। बेफोरखौ थारमाने बिथांमोना बिसोरो लाजिनाय मोनदों। माने बुंनो थाङोबा बेराफारसेयाव बिथांमोना लाजिनानै दिनै ओरैबायदि माने गावसोरखौ माने बिसोर लाजिनाय, माने भाषा गैया आरो बुंनो आरो बेबायदि आरो। नाय, नोंथांमोना दिनै नुनो मोनगोन, दिनै प्रमद बर' सार दैदेननाय गभर्नमेन्टआ गोबां माने आसनिफोर, गोदान गोदान आसनिफोर, बिथांखि, बे बिथांखिखौ बिथाङा लानायखौ जों नुनो मोनदों। दिनै जों गियान सोरां आरो मोनसे अनसाय बिथांखि आरो दा लोगोसे जिथुनाखि जोंनि हा, बे हायावबो बिथाङा दा 9 थारिखनि उनाव बैसोमुथि, जोंनि हा जिथुनाखि बे बैसोमुथि महर मोनगोन। बेफोर आसनि लानायखौ जों खोब माने बिथांखौ जों सेल्युट होनांगोन आरो। मोजांजों। दिनै नोंथांमोना माने साखा फारा जाना थानाया मोजां। मानो होनोबा बिथां हाग्रामा महिलाया दिनै गावनि पार्टिखौ माने स्ट्रं खालामनो बे नाजाखागोन, अनेकबो बे सोलो बाहायगोन। गाज्रि गाज्रि मुं सुनानैबो बिथाङा गावनि पार्टिखौ राफोद खालामनो नाजागोन। बेयाव नोंथांमोना, बिनिफ्राय नोंथांमोना नोजोर होनानै गोजानाव थानाया मोजां। बिथाङा दिनै 17 बोसोराव सिमा बारायनाय बे सनितपुर आरो बिश्वनाथखौ सोसननायनि मोनसे खाबु मोनदोंमोन आरो जिथुनाखि बड' कसारि बेखौ दाफुंनायनि काउन्सिल दानायनि मोनसे खाबु मोनदोंमोन बिथाङा। दिनै साथाम साथाम मन्त्रि दंमोन, 10 जन एमएलए दंमोन। दिनै बिथाङा बे 17 बोसोराव बहा गोमाना थांखो? बेफोरखौथ' मावफुङाखै बिथाङा। दिनै बिथाङा बुंबालाय मा जानो? दिनै बिथांनि जिथुनाखि सरकार सालायनाय, बे सरकार सालायनाय गोबांबो बुंनो गोनां खोथा दं, जों बेफोरखौ बुंबावलासो। आरो दिनै आं बेखौनो गासैबो बड'लेण्डनि रायजो राजाफोरखौ नोंथां खावलायदों जे हाग्रामानि बे जिथुनाखि सैथो गैयि खोथाफ्राव बेस्थ' जाना थानाङा आरो बिथांनि माबानिफ्राय गोजानाव थानांगौ। बेखौनो आं गासैबो रायजो राजानो खावलायनानै आं दिनैनि बिबुंथिखौ बेसेयावनो दोनथ'नाय जाबाय।